खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 11 मार्च 2021 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो खहा जानांनोबो हागौ। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बायदि रोखोमनि फिसा फिसौ बेरामजों मोगा मोगि जानांगोन आरो भुगिनांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव एना एनि फैनो हागौ। समाजाव दिनै लाजि फोनांजानो हागौ। सांग्रां जानायनि गोनांथि दङ। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर लोरबां जागोन। मोजां गियाननि आंखाल नुजागोन। सुथुरा बांगोन। जेरावबो सांग्रांथिनि गोनांथि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांनाय नङा आरो लोरबां जागोन। बानाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफ्रा अदेबानि देबार नांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ हमथानो हानाया गाहाम। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसोबो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोजोननाय गैयै जागोन। गोजोननि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाथिगोन। नाङा फाङा गोबां जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। धोननि खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावोब्ला
खामानिफ्रा जाफुंलांगोन। सोरबा लोगोआ फालांगियारि बिथिङाव खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो हारसिं आरो दरसि मोनगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। लोगो लेवा बांगोन। समाजाव गोबां मान मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय जोबोर मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां हेंथा नुजाथिगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। बबेबा बिथिङाव गोबां खहा जानांनो हागौ। गोसोआव गोनो-गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। गोसोआव बेले-बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बहाबा लामा हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि टेनसना अदेबानि बांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा। गुबुननि साननायजों गावनि साननाया गोरोबनाय नङा। सोरजोंबा एना-एनि जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन।
कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल फैगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। माबा दाय मावफ्लांनानै दाय फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।